खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायना बावहरनाय थाबाय। दिनै आं मोनसे बिबारनि भिडिअ लानानै फैबाय नोंथांमोननि गेजेराव। नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरो लोगोसे अन्नानै आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। दिनै आङो दायो फिरायनाय आगर, बांसिनानो फिरायनाय आगर दङ आरोना बेयाव। नोंथांमोना आगर एरनो गोरोंफोरा मिथिखागोन, ओमफ्राय एफा एनै एसे भुल जानाय दङ, बेखौ मोजाङै नायनानै लाबानो जाबाय नोंथांमोना। आरो मोजां मोननायफोरखौ नोंथांमोना स्क्रिनशट मारिनानै लाबाबो जागोन। नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम। आरो नोंथांमोना बेबायदि आरो गोदान मोनसे भिडिअ नांगौब्ला अन्नानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय, आं नाजागोन लानानै फैनो थाखाय। नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ।